दावराव बुंदों मिनिया बै डायमन्डखौ हर आं नोंनो 2 crore आंनो नोंनि 2 crore नाङा आरो डायमन्डखौबो नों मोना नों आंनि सारखौ गावथारदों आंबो नोंखौ नागारा नोंसोगवा मिनिया फै बिदिब्ला आंनि आड्डायाव दे थांगासिनो दं नायनि मा बादि मिनिया बै थेमाखौ नों आंनो गोख्रै हर ओइ दावराव नों आंनि बस राखावखौ बुथारदों बेनि खिथेखौ दानो लागोन आं थेमाखौसो बिबावदों नों आंनाव जिउआसो थांसिगोन बेखौ ताल गैया नैबे सिखा खंखायजों नोंनि गोदनाखौ हागोन आं नों हानो आंखौ बे दावरावखौ दुनियाव आंखौ रावबो बुथारनो हानाय मानसि जोनोम जायाखै इंलेण्ड दुबाइ सिंगापुर हंकं बायदि जायगाफोरनि डनफ्रानो आंखौ गियोबो रावबो आंनि बेरेखा राव बुंनो हाफेरा दिल्ली बम्बाइनि खोथाखौथ' दोन आरो नोंथ' बड'लेण्डनिसो मोस्रोम मासेनि समान नङा बार सुगासिनो उरायगोन नों